दुलाराय बर' फरायसा आफाद बाक्सा जिल्लानि 17थि बेयाव थान्दै जखनथाइ आरो दिनै गेवलां मेल बे खारिजा बिजनियाव लानाय जादों। दखरा आफादनिबो 50थि बा सनाथि मायथाइ फालिनाय बेयाव जादों। दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो जोङो थान्दै जखनथाइ आरो माने जोंनि बोसोरसालिया जुथुमा जों खुङो आरो बे खुंनायनि गेजेरजों गुबुन गुबुन दखरानि सिङाव गुबुन गुबुन ओनसोलाव रायजो राजाफोरनि गेजेराव माहारियारि बाद जातीय चेतना माहारि सिबिनाय माहारिनि थाखाय हाबा मावनाय आरो आथिखालाव माहारिया मा जेंनाजों मोगा मोगि जानांदों बेयो सोलोंथाइनि जेंनायानो समाज माने गोग्गो समाज दानाय बा माने मोजां समाज दानाय आरो बर'फोरा जिखौ बुंनानै गालांदों बर' माहारिखौ गेरेमसा माहारि दानायनि जि मोन्थोर बे मोन्थोरजों दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा मावगासिनो दङ आरो दिनैनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा गुन गोनां सोलोंथाइखौ लानानै मावथांखि जों हाबा मावदों। मोजां सोलोंथाइ गुन गोनां सोलोंथाइ साफ्रोमबो बर' फरायसाखौ मोजां केरियार दाना होनायनि थाखाय मोजां आखल आखु दाना होनायनि थाखाय जोङो रायजो राजानि गेजेराव सांग्रांथि लाबोनाय केरियार काउन्सिलिं लादों। समाजाव सोलिनाय दायना दायनि जौ जुवा ड्राग्स उन्दै बैसोआव हाबा जानाय हिउमेन ट्राफिकिं आरो गोबां माखासे जिखिनि थासारिफोर दङ बे एलिमेन्ट्सफोरखौ गैया खालामनानै मोनसे गोग्गो आरो गोथार समाज दानायनि गेजेरजों बर' हारिखौ बुहुमनि मादावनो गुबुन हारिफोर बायदि माने जोङो मोजां समाज दानो थाखाय जोङो जेब्लाबो हाबा मावगासिनो दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनि सार्थनि थाखाय राव हारिमु थुनलाइ बर' हारिनि गासै अस्तित्वनि थाखाय जोङो जेब्लाबो हाबा मावगासिनो दं हाबा मावलांगोन आरो बे आफादा माहारिनि आफाद आरो बे आफादा रायजो राजानि आफाद आरो रायजो राजाया बे आफादखौ दिनै 54 बोसोर फोथांनानै लाखिबाय बर' हारिनि नांनाय समाव दाहाल बायदि बाहायबोनानै सोर बुंदों आं मिथिया आंनियाव खबरल' फैदों जे माने गोदान आफाद दागोन बा फरायसा आफाद दागोन मा फरायसा आफाद दानो नागिरदों मा गोदान आफाद दानो नागिरदों दाबो स्पष्ट बादि नङा। जों खावलायदोंसो जे जायफोरा बेबायदि खालामनो नागिरदों बिथांमोना स्पष्टयै मिडियायाव बा रायजो राजानि सिगाङाव बुंनांगौ जे राजनितिक स्वार्थनि थाखाय जुदि गावस्रा गावस्रि एना एनि हिंसा हिंसि थासारि लाबोनो नागिरदोंब्ला बे जोंनि थाखाय मोजां नङा। 35 बोसोर जोङो हाथियार सोमावसारबाय बेनि उनाव गणतान्त्रिक फिजिकेल मुभमेन्ट दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसारबाय सोमावसारनायनि गेजेरजों बुहुमनि मानसिफोरा बर'फोरखौ सिनायबाय आरो बड'फानि जि स्ल'गान इउनिटि थ्रु स्ट्रागल सोमावसारनायनि गेजेरजों जों खौसे जाबाय आरो इउनाइटेड वी स्टेन्ड डिवाइडेड वी फल होननाय बाथ्रा दङ आरो बड'फाया बे बाथ्राखौ बुंदों लिभ एन्ड लेट लिभ। दा बेखायनो गेरेमसा माहारि दानो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा मावबाय थादों। बे समाव सोरबाया माबा माबि जुदि कनस्पिरेसि खालामनो नागिरदोंब्ला माहारिखौ सिंखावनो नागिरदोंब्ला माहारियाव जुदि गावसा गावसि हिंसा हिंसि थासारि लाबोनो नागिरदोंब्ला बेथ' मोजां बाथ्रा नङा आरो बेनि थाखाय साफ्रोमबो गोरों बेक्तिया साफ्रोमबो कनसियास बेक्तिया सानगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादाव बेबायदि बारहुंखाया बेबायदि गुदि बारुदा बेबायदि लावथिया बा न' सावजानाय जिनाहारि जानांनाय बेबायदि थासारिया माने गोबां बारलांबाय बेफोरो जोंनि थाखाय खुनु माने जुजिनांगौ थासारि होननानै जों साना जायानो दुलाराय बर' फरायसा आफादजों सौग्रावदों बेनो माने गोलैदों आरो बेनो गैया जालांदों। दा बेखायनो जायखिजाया कनस्ट्राक्टिभ आरो पजिटिभ हाबाफारियाव जोङो जेब्लाबो वेलकाम खालामो आरो जों बेखौ लानानै जोङो अनारबो होगोन। डिस्ट्राक्टिभ डिभिसिभ गावसा गावसि डिभिजन लाबोनो नागिरनाय जायखिजाया जोङो पलिसि डिसिसन बा इनिसियेटिभखौ जों मालाबा सापर्ट खालामा। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो आसामनि गासै ट्राइबेल फरायसा आफाद माहारियारि आफाद लोगोसे ट्राइबेल संघ जोंहा क'अर्डिनेसन कमिटि अफ ट्राइबेल अर्गेनाइजेसन आसाम दङ आरो बिनि गेजेरजों थांनाय समाव ग्रुप अफ मिनिस्टार 6 कमिउनिटिनो जि ST होनायनि ग्रुप अफ मिनिस्टारमोन जों बेनो अलरेडि पिटिसनखौ होबाय जे एडभान्स आरो जौगानाय
जौगानाय हारि आरो पपुलार जायफ्रा सुबुं अनजिमायाव बारा बे हारिफोरनो जुदि एक्जिस्टिं ट्राइबेल बायदि जुदि ट्राइबेल स्टेटास होयोब्ला बर'जों लोगोसे एक्जिस्टिं आसामनि ट्राइबेलफोरा खहा जागोन आरो बेजों जोङो जोबस्रांलांनोबो हागौ दा बेखायनो जोंनि स्टेटासा खुनु कारनाव खहा जानो मोना जोंनि राइट्स आरो प्रिभिलेजआ खहा जानो मोना आरो बे संबिधानिक अधिकारखौ खुनु कारनाव खहा खालामनो मोना बिनि थाखाय जोङो सरकारनो भारत सरकार आसाम सरकारनो जोंनि स्टेन्डखौ क्लियार खालामदों दा बेखायनो जिखि जि बुङा मानो बेखौ लानानै जों कमप्रमाइज खालामा आरो बे बाथ्राखौ लानानै जिखि दावराव दावसि जाया मानो बिथांमोना जिहेतु बेनि थाखाय क्राइटेरिया गैया आरो बे क्राइटेरिया गैयिनि थाखाय बिथांमोनखौ एसटि खालामनानै पर्टियाव गैया जायखिजाया पलिसिया पलिटिकेलि फैनो हायो खिन्थु जिखुनु पलिटिकेल आरो जिखुनु इनिसियेटिभखौ लानानै जोङो जेब्लाबो स्ट्रंलि गसंगोन आरो बिनि सायाव जोङो माने हेंथा होगोन आरो जोङो मालाबाबो जोंनि खहानि थाखाय जों मालाबाबो कमप्रमाइज खालामनाय नङा गोजोन्थों